एक्स-एन-डि-पि आदामोननि खोथाखौ सोर साबैसेया दिनैनि समाव सानो? जोबथेसालियाव थानाय एक्स-एन-डि-पि आदामोना माबायदि दङ, माब्रै दङ, जोबथेसालिनिफ्राय माब्ला गगोन, माब्ला बारग'गोन बेखौ सोरबा उदिस लायोना लाया? बिटिआर सरकारा बेयाव मा गोहोम लाखिदों बा बेसेबां नोजोर लाखिदों बिथांमोननि सायाव दिनैनि नैबे भिडिअखौ नायोब्ला जानो हागौ नोंथांमोना गासैखौ बुजिना मोनगोन। आरो बे जोबथेसालिनिफ्राय बिथांमोननि लयारा फंसे खोथा फोरमायदों रायजो राजानि गेजेराव जे बिटिआर एकर्डआ जानानै थांबाय, एकर्ड बायदियै जे एक्स-एन-डि-पि आदामोना बारग'नांगौमोन, नाथाय बिथांमोना उदां जायाखै। आरो बै उदां जायैनि खोथाखौ लानानैनो मानो उदां जायाखै गोबां सोंनाय जोंनि गोसोआव जाना फैयो। नाथाय जोबथेसालिनिफ्राय मोनसे खोथा ओंखारदों जे बिथांमोननि लयारा मोनसे खोथा फोसावदों बा फोरमायदों रायजो राजानि गेजेराव। आरो मा खोथा गासैबो भिडिअखौ नोंथांमोना जुदि नायना लायोब्ला गासैखौबो मिथिना मोनगोन मोजां। এন.ডি.পি.এছৰ সদস্যসকলৰ টোটেল এনআই কোৰ্টত 7টা কেছ পেণ্ডিং হৈ আছে আৰু তেওঁলোকৰ কেছবিলাকৰ বৰ্তমান ষ্টেজ হৈ আছে, সাক্ষীত চলি আছে। যিহেতু এন.ডি.পি.এছৰ লগত চৰকাৰৰ চুক্তি হৈ গৈছে, সেই হৈ যোৱাৰ পিছতো এই এন.ডি.পি সদস্যৰ ল'ৰাবিলাকক চৰকাৰৰ ফালৰ পৰা এতিয়ালৈকে কোনো ধৰণৰ সহায় কৰা নাই আৰু পলিটিকেলি কোনো অহা নাই। আৰু তেওঁলোকে সহায় কৰিলে আমি ভাল পাম বুলি আশা কৰিছোঁ। যিহেতু তেওঁলোকৰ চৰকাৰৰ পৰা একো সহায় হোৱা নাই আৰু তেওঁলোকৰ ঘৰৰ অৱস্থাও বহুত দুখীয়া হয়, তেওঁলোকৰ ঘৰত বেয়া, সেই হিচাপে আমি যিখিনি পাৰোঁ এজ এ এডভকেট হিচাপে মই তেওঁলোকক চাই আছোঁ। গভমেণ্টে যদি BTC গভমেণ্টে যদি গ্ৰেণ্ড ছিগনেল দিয়ে বা চৰকাৰৰ লগত কথা পাতে নিশ্চয় পজিটিভ আহিব। তেখেতে কৰি আছে, কিন্তু তেওঁ কৈছে যে নিশ্চয় চৰকাৰৰ পৰা নিশ্চয় পজিটিভ কিবা এটা আহিব লাগিব কাউন্সিলৰ পৰা, যিহেতু আমাৰ বিটিআৰ চুক্তি হৈছে আৰু ৰিফাৰেঞ্চটো নিশ্চয় বিটিআৰ চুক্তিয়ে আমাৰ ৰিফাৰেঞ্চ, নিশ্চয় এইটো কাম হ'ব বুলি মই আশা কৰোঁ। लोगोसे जोंनि बर' हारिनि सासे लाइमोन HS एग्जामाव थारमाने हायर सेकेन्डारि एग्जामाव फेल जानायनि थाखाय बिथाङा सुइसाइड खालामदों आरो सुइसाइड नटबो लिरना गालांदों। बेफोरबायदि बिथिङाव गोबां दुखु गोनां खोथा बेफोरबायदि जानाया, मानोना दिनैनि समावबो गावखौ हमथानो हायै जानानै बेफोरबायदि सुइसाइड जानाया एग्जामाव फेल जादों जेबो खोथा नङा, नेक्स्ट बारथ' होफिननो हायोना। नाथाय बेफोरबायदि डिसिसन लानाया मोनसे गोबां गाज्रि थासारि सोमजिहोयो न'खरावबो, बिमा बिफाखौ गावनि लोगोसे न'खरनि फेमिलि गासैखौबो लानानै मोनसे दुखुनि थासारि सोमजिहोयो। लोगोसे बिथांनि मुङा बिजय चन्द्र बर' आरो दरंनि दलगाव ओनसोलनि बेफोरबायदि खालामनाया बा बेफोरबायदि खामानिखौ मावनाया, सुइसाइड खालामनाया मोनसे दुखुनांथाव खौरां। आरो बेफोरबायदि जे नेक्स्ट टाइम आरो गुबुन लाइमोनफोरा बेफोरबायदि डिसिसनखौ सायख'नानै लाया, बेनि थाखाय आंनि गुरै खावलायनाय। लोगोसे बेनि अनगायैबो मोनसे खौराङा जादों स्मार्ट सिटि गुवाहाटीनि बे नुथाया बाय दै जायो आरो बाय अखा हानायावनो बाय दै जायो, बा बाय अखा हानायावनो जेथिंबो दै जायो आरो दैबाना जायो। बेबायदिनो गुवाहाटी स्मार्ट सिटि जायखौ बुङो जों स्मार्ट सिटियाव जाय जायगाफोरा थायो बाय अखायावनो दैबाना जायो आरो बेफोरनि जाहोनावनो गाटा गुटा बांसिन दोङो, जे जायगायाबो गोबां गाटा गुटा खालामना दोनदों लामा दथाफोराव। बेफोरबायदियैनो लामा दथायावबो गारि गुराफोरा सानफ्रोमबो एक्सिडेन्ट जागासिनो दङ। बेफोरबायदि बिथिङाव नोजोर होनो गोनां जायफोरानोखि गुवाहाटी सोहोराव थायो। दैबानाल' नङा, जायखिजाया थासारियावनो जायगायाबो गोबां गाटा गुटा खालामना दोनदों, दैनि पाइपलाइननिफ्राय बायदिसिना ड्रेन बेफोरखौबो सानमानि जुदि गुवाहाटीयाव थाङोब्ला बेरायोब्ला बेफोरखौ नोजोर लाखिनानै थाबायनाया मोजां। गोबाङानो एक्सिडेन्ट बेफोरबायदि जालागासिनो दङ। लोगोसे फेसबुकफोराव गोबां कमेन्ट नुनो मोन्दों जे लाइननि बिला बांद्राय फैदों होननानै। नोंथांमोननियाबो फैदों नामा? सोरनिया फैदों कमेन्ट खालामना जागोन। आरो गौरिमा गार्ड बिथाङाबो फोरमायदों फेसबुकनि बिथिंजों एपिडिसिएलखौ। जियानो जायामोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। बोथोरा गोबां गरम, बेनिखायनो भिडिअफोरखौ बांद्राय गोलाव खालामाखै। थेंक्स फर वाचिं, गोजोन्थों, जय बरालि।